दिनै जों थाल फिथाइ जुब जुब अखा हानायजों मा जागोन मा थागोन जानानै ताल फिथाइखौनो थाइसे लाबोनानै ताल फिथाइजोंनो फिथा जानोसै होननानै नै बेखौ जिरदों जोङो जिरनानै लानोसै नारिखल फिथाइनिसिना जिरनांगौ आरो दै बेखौ थाइसेयाव 50 थाखाखौ लादोंमोन आरो ओमफ्राय नै जिरखांना लाबाय जिरखांना लानानै मोनसे इन्टारेस्टिं खोथाया जाबाय हा बे ताल फिथाइखौ बोखावब्ला मोनथाम बाहागो जायो बिथिं मोनसे नै बे मोनथाम बाहागो जाबाय बाहागो नायदो आंबो मोनथियामोन लाबोनानै जिनियावसो मोनथिबाय आरो खोथाखौ बेबायदि मोनथाम जायो होननानै नै जों बेखौ मोननै दोनना लानोसै बेवहा जेनेबा ओरैनो हुबा फैया जे बेवहा दै होनानै दैजोंसो होनांगौ दै एसे लुइ होनांगौ आरो आं नैबेयाव दै लुबाय दै लुनानै बेखौ हुनोसै आरो दै नै सान्द्रिजों नङाबा जिखुनु माने एसे गोब्राब बुस्थुआव हुनांगौ आरो बेबायदि हुना लादों नै हुबाय था गासैखौबो बिदिबायदिनो हुना लानोसै दै होगौ आरो दै होगौ आरो हुग' खालामना लानांगोन नै आं हुखांजोबनानै बेबायदि ओंखारबाय एसे गोदै जादोंमोन आरो दै गुदै बेसन होदोंना इखो ओमफ्राय बेवहाय आं सिनि होबाय आरो एसे गोदै जानायनि हिसाबै जखा सुवासै आङो सिनि होना लाबाय गाव बेसेबां जानो गोदैखौ बेनि हिसाबाव होना लादों आरो सिनिखौ बेनिफ्राय आं नैबेयावहा आटा लादोंमोन आटाजोंबो बानायजायो मैदाजोंबो आरो माइरंनि अन गुन्दैजोंबो जायो आरो बेयो नोंनि गोसो मा होनानै जानो आं बेयाव आटाखौनो बाहायबाय आरो आटाखौ जोङो लागायबाय पकरि बायसासो जानो नागिरदों आरो बेखौ नों आटा परथाफोर बायदि बानायना जानो हायो गोसोबायदि बानायना जानो हायो आरो बेखौ नै आं सारायाव होबाय पकरि बायसासो बानायदों आङो ओमफ्राय एसे रुमु मोजां नुयो आरोना एसे खामफ्राम बानायनो होननानै एवबाय थादों आङो ओमफ्राय नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना हो आरो मानसिफोरनोबो एसे शेयार खालामना हो नै ओमफ्राय नै आं बानायखांनानै रितु बिमानो टेस्ट खालामनो होदो माबायदि मोनदों मोजांखौनो मोनदों होनदों नोंथांमोनाबो न'आव बेबायदिनो बानायनानै जा गासैबो थेंक इउ